रोखायै बुङोब्लाथ' आङो दा प्रिन्सिपाल हिसाबैथ' रिटायारमेन्ट जाबाय। मावबाय थानाय समावबो आंहा हारिनि थाखाय मावनायनि मोनसे सिमां दंखायो। थ' दा जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म समनिफ्रायनो हारिनि थाखाय नांबोनाय थाफाबोनाय। थ' बेनिखायनो दा दिनै बे रिटायार जानायनि उनाव आरोबाव गोदानै बे UPPL दोलोजों माने थाफानानै हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावलांनो हायो नामा बे सिमांखौ लानानै आं दा जइन जानाय जादों। एक्चुअलि दा बुंनो थाङोब्लाथ' गासैबो मोजां खामानिखौ दा समाजनि खामानिखौ मावनो जुदि थाङोब्ला दा राजखान्थिनि गोहो नांथारगौ जायो। थ' बे राजखान्थिनि मोनसे गोहो नङाब्ला जों समाजनि मोजां खामानिखौ आथिखालाव दा मावनो हाया। दा बेनिखायनो समाजनि खामानिखौ साबसिनै मावलांनो हागोन होननानै सानदों आङो बे UPPLआव जइन जानानै। खारन बेवहाय जइन जानानै आं गासिबो बे पार्टिनि जि माखासे डिसिप्लिन बिनि जे माखासे जे साननाय हनाय मावनाय दांनायनि डिसिप्लिनफोरखौ मोजां मोननानै आं बेहाय जइन जादों। गुबुन गुबुन माने दोलोफ्राथ' मेरला दङ आरो हयथ' गोबाङानो गोबां बुंदोंमोनबो जइन जानो थाखाय। नाथाय आंनि जे डिसिप्लिन आंनि जे साननाय बे साननाया UPPLनि जे माखासे खामानि मावनायनि जे माखासे जे डिसिप्लिन थ' बेफोरो आंनि साननायजों मिलायोखाय आरो आं बेहाय थानानै साबसिनै खामानि मावनो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ। ओमफ्राय दा बेखायनो आं बे UPPLआव जइन जानाय जादों। बेथ' माने बे बिसायख'थिखौ नोजोर लानानै आं मेनलि जइन जानाया थाबैनो जइन जानाया जे जोङो जिहेथु जोंनि माने बे बड'लेण्ड ओनसोलखौ मोजाङै माने गोजौआव लांनो थाखाय आरो जोंनि हारिखौ गोजौआव लांनो थाखाय जोंहा मोनसे पलिटिकेलि जोंहा बिराद मोनसे पावार नांगौ, स्ट्रं मोनसे पावार नांगौ। बे पावारखौ मोनफिननो थाखाय बे फैगोन बे एसेमब्लि इलेक्सनाव जे जाहाथे जों बांसिनाव बांसिन जोङो माने MLA जों सायख'नो हायो। जों बेखायनो साबसिनै जों इलेक्सनखौ एबार खालायनो हायो। दा बेखौ नोजोर लाखिनानै आरो बे साबसिन रिजाल्ट खालायनो हागोन होननानै मोनसे आंहा आसा दङ। बेखायनो आं बेवहाय माने बे इलेक्सननि सिगां बे माने जइन जानायनि थांखिखौ आं लानाय जादों।